खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे गिदिर बिथांखि बे समाव जेरै खोथा बुंदों जेरै बाथ्रा बुंदों बे समाव बिटिआर सरकारा गोख्रों एक्शन लानो थाखाय सिगांदों आयेन बेरेखायै फरेस्ट एरियायाव हाग्रा सेफायनानै बे समाव साहा बागान खालामग्रा बिथांमोननि सायाव गोख्रों इफेक्शननि नोटिस दैथायहरदों बिटिआर सरकारा नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंबाय थादोंमोन जे बावैसो साननि उनावनो गोबां हेक्टर हाखौ गोबां बिगा हाखौ आयेन बेरेखा जाय बिथांमोना बे समाव साहा बागान खालामदों बे साहा बागान खालामनायखौ बिटिआर सरकारनिफ्राय एरखुगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन बिथांनि बुंनायखौ गिबियावनो खोनासंग्रो 100% बिथांनि साहा बागानखौ बावैसोनो जोङो नै कनफार्म जाबाय जों एरखुनो थांगासिनो दङ आरो बे एरखुनाय टाइमाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों समाजनो फोरमायनो थांगासिनो दं 100% बिथांनि साहा बागानखौ बावैसोनो जोङो नै कनफार्म जाबाय जों एरखुनो थांगासिनो दङ आरो बे एरखुनाय टाइमाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों समाजनो फोरमायनो थांगासिनो दं बिथां रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव आयेन बेरेखा जाय बिथांमोना हा दखल खालामदों थामहिनबा फरेस्ट एरियाखौ हाग्रा सेफायनानै बिथांमोना साहा बागान खालामदों बे साहा बागान खालामनायखौ बावैसो साननि उनाव एरखुगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्रा बायदिनो खोथा लाखिदों बिथांमोना आरो बे समाव गोबां बिगा हाखौ आयेन बेरेखा फरेस्ट हाखौ दखल खालामनानै साहा बागान खालामग्रा बे साहा बागान खालामग्रा बिथांमोननो नोटिस दैथायहरदों बे समाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पटबटजरा डिभिजननि खाराघाट रेन्ज अफिसनिफ्राय मोनसे नोटिस दैथायहरदों बे नोटिसनि गेजेरजों रोखा लिरनानै होदों जे बे समाव बिथांमोननियाव साबमिट खालामनो होदों डकुमेन्ट्स बे समाव बिथांमोना जाय जायगायाव बिथांमोना साहा बागान खालामदों बे साहा बागान खालामनाया बे समाव आयेन बेरेखा इन्डिया फरेस्ट एक्ट 1927 नि बेरेखा आरो जायनि थाखायनो बे समाव बिथांमोना बे समाव नोटिस दैथायदों आरो बे नोटिसनि गेजेरजों बिथांमोना जाय बिथांनो नोटिसखौ दैथायहरदों बिथांमोना बे समाव फोरमान दिन्थिनांगोन बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ दिन्थिनांगोन जे बे समाव बिथांमोना साहा बागान बानायदों आरो साहा बागान बानायदोंब्ला बिथांमोननि आखायाव फोरमान दंना गैया बेखौ फोरमायनो थाखाय बा बे समाव सरकारनो दैथायनो थाखाय नोटिस दैथायहरदों थांनाय 14 मार्च 2025 मायथाइयाव बे समाव मोनसे गोख्रों नोटिस नुनो मोनदों जे पटबटजरा डिभिजननि सिङाव थानाय खराघाट रेन्ज अफिसनिफ्राय बे समाव दैथायहरदों नोटिस आरो बे नोटिसनि गेजेरजों आयेन बेरेखायै दखल खालामना थानाय गोबां बिगा हाखौ बे समाव आयेन बेरेखायै दखल खालामना दंमोन आरो बे दखल खालामनाय हाखौ बे समाव सरकारा इफेक्शन खालामगोन होननानै दैथायहरदों लाइजाम आरो जायनि गेजेरजों बे समाव 15 दिननि गेजेरावनो बिथाङा फोरमान होनांगोन गावनि लेखाया बा थामहिनबा डकुमेन्ट्सफोरखौ साबमिट खालामनांगोन बिटिआर सरकारनो अब्लासो बिथाङा मोननो हागोन गावनि हाखौ थामहिनबा बे आयेन बेरेखायै दखल खालामना थानाय आरो हाग्रा सिफायनानै बानायनाय साहा बागानखौ बे गोख्रों नोटिस दैथायहरदों बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय जेरै खोथा होदों बा जेरै बाथ्रा बुंदों बेफोरबायदिनो एक्शन खालामनो थाखाय सिगांदों बिटिआर सरकारा थारैनो मख'नांगोन जे बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव जे गोबां बेफोरबायदिनो आयेन बेरेखा हाफोर दङ जायनि गेजेरजों बे समाव दखल खालामनानै दङ आरो बे दखल खालामनाय हाखौ बे समाव सरकारा गोख्रों एक्शन लानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बेनिनो फोरमान बायदि पटबटजरा डिभिजननि सिङाव थानाय खराघाट फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रतेन ब्रह्म बिथां थामहिनबा रतेन ब्रह्मनो मोनसे नोटिस दैथायहरदों आरो बे नोटिसनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों दे साबमिशन अफ रिलेटेड डकुमेन्ट्स एगेन्स्ट द अकुपेशन अफ फरेस्ट लेन्डखौ बा हाखौ बे समाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायनि सायाव डकुमेन्ट्स बिनायखौ बे समाव नुनो मोनदों थामहिनबा बिथांनाव फोरमान बिलाइ
बिनायखौ बे समाव दैथायहरदों मोनसे नटिस आरो बेनि अनगायैबो बे समाव फोरमायथिदों जे बबे साहा बागान बेखौबो रोखा रोखा फोरमायथिदों जे महामाया रिभिनिउ फरेस्ट आरो भेलाखोबा रिजार्व फरेस्ट बे रिजार्व फरेस्टआव थानाय जे हा बे बा साहा बागाना भायलेसन खालामदों जे रुलखौ बिथांमोना ब्रेक खालामदों आरो जायनि थाखायनो बे समाव इन्डिया फरेस्ट अफ एक्टनि गेजेरजों 1927 जे एक्ट बे एक्टनि गेजेरजों बे समाव बिटिआर सोरखारा गोख्रों एक्शन लानो थाखाय सिगांदों थारैनो बे समाव बिटिआर सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारिखौनो जों बुंनांगोन जाय समाव बे रैखाथि होनो नागिरदों हाग्रा ओनसोलखौ हाग्रा एरियाखौ बे समावनो गोबां सुबुंफोरानो आयेन बेरेखायै दखल खालामदों गोबां हाग्राखौ सेफायनानै साहा बागान खालामदों आरो गोबां हाफोरखौनो बा थामहिनबा बे समाव हाग्रा ओनसोलखौ सेफायनानै गावनि रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय खामानि मावबाय थानाय बे आयेन बेरेखा सुबुंफोरनि सायाव गोख्रों नटिस दैथायहरदों बे समाव बिटिआर सोरखारनिफ्राय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बेनि अनगायैबो गोबां बेफोरबायदि जे साहा बागान दं बे साहा बागानखौ बे समाव इफेक्सन खालामनायनि थाखाय बिथांखि लादों बिटिआर सोरखारा बेसो जागायजेननाय होनानै बाथ्राबो बे समाव मिन्थिनो मोनदों जे जागायजेननाय होनानै बाथ्रा बुंनायखौबो बे समाव मिन्थिनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि गोबां बेफोरबायदि साहा बागान दङ आरो जाय साहा बागानखौ बे समाव बिटिआर सोरखारा इफेक्सन खालामनो थाखाय बे समाव नाजानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरनावनो जाय आयेन बेरेखा साहा बागान खालामदों बे खालामग्रा सुबुंफोरनि सायाव नटिस हरनायखौबो बे समाव मोनथिनो मोननाय जादों।